खुलुमबाय जेन बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। दिनै 20 नभेम्बर एबा लाचित बरफुकननि जोनोम सान आरो लाचित बरफुकननि जोनोम साना दिनै जों 400थि बोसोराव आगान होबाय। लाचित बरफुकननि जोनोम आरो थैनाय सानखौ सारा आसाम नाङैनो बायदि बायदि हाबाफारिजों फालियो। दिनैबो लाचित बरफुकननि 400थि जोनोम सानखौ आसामनि दाब दाब जायगायाव फालिनाय जागोन। बेबायदिनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनिफ्राय दिनै लाचित बरफुकननि 400थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै साइकेल हानजा सलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव क'क्राझार गभ.एइच.एस. एन एम.बि. स्कुल प्लेग्राउन्डनिफ्राय जागायगोन। फुंबिलिनि 8 रिंगासोआव बे हाबाफारिया बि.टि.आर.नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बेखेवना होनायजों जागायगोन। क'क्राझार सहरनि जे.डि. र'डआव मिथिस्लाब मोनै गंसे स्कर्पिय'आ गिख्रंथावै गंसे ई-रिक्शाखौ सौदों। मिथिस्लाब मोनै गंसे स्कर्पिय'आ गिख्रंथावै गंसे ई-रिक्शाखौ सौदों। जाथाया नुजादों क'क्राझार सहरनि जे.डि. र'डआव। बे गिख्रंथाव जाथाय जानायाव खाफाल मोजां बादि रावबो जेबो जायासै। धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि नारेंजान बाजाराव सिनायजायै दुथांफोरा गिख्रंथाव हाबा मावदों। अजय नुर आरो बुरबुलि नुरनि गंसे गेलामालनि गलाखौ सोरबा सावनानै गालाङो। सोर सावखो बेनि जेबो गुमुर गैया। सावनायजों गिख्रंथाव अरनि सालायाव गलाया गासैबो सिलिंखार। मिथिनाय बादिब्ला बे गलायाव गासै 50,000सोनि मुवा बेसादफोर दंमोन। बुलबुलि नुरा फोरमायनाय बादिब्ला साननैसो सिगाङाव सासे सुबुङा गलाखौ सावनानै होगोन होनना हुमखि होदोंमोन आरो बेबायदिनो मिथिस्लाब मोनि सावनानै गासैबो गलाया सिलिंखार जायो। जाथायखौ लानानै पुलिस बिफाननो खौरां होयो आरो जयरामपुरनि पुलिस हानजाया जाथायसालियाव नुजानानै नायबिजिरो। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ अरुणाचल प्रदेशनि गिबि ग्रिनफिल्ड बिरखं गाथोनखौ मैया बेखेवनानै होबाय। गासै 640 कौटि रां बाहायनानै अरुणाचल प्रदेशनि हलंगियाव गोदान ग्रिनफिल्ड बिरखं गाथोनखौ मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बेखेवनानै होयो। अरुणाचलनि गिबि मन्त्रि पेमा खांडू, हादरनि आयेन मन्त्रि किरेन रिजिजु आरो गोबां सुबुंफोरनि बाहागो लानायाव गाहाय मन्त्रि मदिआ बेखेवनानै होयो। मोनसे सोमोनांथाव जाथाय। गारियाव थाव सोनो फैनाय सानै सुबुङा गारियाव थाव सोखांनानै बे सानै दुथाङा थावनि बेसेनखौ होआखै। बेनि सोलायै सिखाजों दाननो थाखायसो थाव सोग्राखौ सिगियो आरो बाइकआव गाखोनानै थावनि बेसेनखौ होआलासिनो थाङो। बे गासैबो जाथायानो जादों चिरां धालिगावनि सिङाव थानाय सिलापुतानि गंसे एच.पि.सि.एल. थाव डिपुआव। गिख्रंथाव बरफनि दामोलजों फबसिन जानानै 3 भारतारि फाइकिफोरनि जिउ खहा। मोनसे गिख्रंथाव जाथायजों 3 भारतारि फाइकिफोरा अबथिरा जिउ गोमानांदों। हाजोनिफ्राय गोग्लैबोनाय गिख्रंथाव बरफनि दामोलजों खोबसिन जानानै 3 फाइकिफोरा अबथिरा जिउ गोमानाङो। जाथायानो जादों जम्मु काश्मीरनि कुपवारा जिल्लायाव। 55 राष्ट्रीय राइफल्सनि फाइकिफोरा सिमायाव डिउटि होबाय थानायावनो हरखाबै बे गिख्रंथाव जाथाया जायो। जिउ गोमानांनाय 3 फाइकिफोरनि मुंफोरानो जाबाय सबिब हाज'वारा, मुकेश कुमार आरो गायक'ड मनज लक्ष्मण राव। आर.बि. फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय खिथेर बर' सावथुनखौ फैगौ 2 दिसेम्बरनिफ्राय क'क्राझार गल्ड डिजिटेल सिनेमायाव दिन्थिनो थि खालामबाय। मख'नो गोनांदि बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय आर.बि. फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मआ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना रादाबखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।